बयनिसिमबो दिनै बे गोथार बाथौ साननि हामग्लायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय। मानगोनां दिनै बे गोथार हाबाफारि खुंगा 29थि बोसोरारि जथुमा माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुम खुंगा 27थि बोसोरारि सावराय जथुमा माजबाद बियाब लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाफारिखौ गोथार सिजों दैदेननाय बियाबनि माननि दौरि आफाद नोंथांमोन, रायदाव आफादनि थामिनबा दक्षिण नावहिरुवा गामि आफादनि मानगोनां दौरि आफाद नोंथांमोन, दौसि आफाद नोंथांमोन, जोंनि बियाबनि माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बायदि बिबाननि बिबानगिरि नोंथांमोन, लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबाननि बिबानगिरि लोगो नोंथांमोन, माजबाद बियाब माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबाननि बिबानगिरि नोंथांमोन, माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आरो फोसाव आफादनि मानगोनां फोसावगुरु दौसि दौरि आफाद नोंथांमोन, दिनै बे गोथार मेलनि बुब्लियाव सफैनो हानाय माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रिमा रमिला बसुमतारी आब' आरो दिनैनि बे हाबाफारियाव बियाब गौथुमजों लोगोसे रायदाव आफादजों हांख्रायजानाय माननि आलासि माजबाद गुदि थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां आरो जौस्राङाव जिरायनाय आं मिथिस'यै माननि आलासि नोंथांमोन, दाब दाब गामि आफादनिफ्राय सफैनो हानाय गोथार थान्दै मानगोनां सिबियारि नोंथांमोन, दा बे समाव हाबाफारि बायदियै आंखौ दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होनो थिननायलाय आं फंनैसो रावजों दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय आखायाव लादों। दिनै गोथार बाथौ सान बेसेबां गोग्गाथाव जोंनि थाखाय, बर' माहारिनि गेजेराव गावनि सिनायथिजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन हारिजों बर'नि मोनसे आलादा जाय सिनायथि सरकारनिफ्रायबो गनायथि मोननाय मोनसे आबुं जि मोनसे हाबाफारि, जि मोनसे सान्थौ, बे सान्थौखौ जोङो नैबे बुब्लियाव सामलायनो मोनदों, फुजिनो मोनदों आरो बेखौ जों मिथिस'यै समनिफ्रायनो आबौ आबै आजौ आजैमोना फालिबोगासिनो दङ। नाथाय जोंनि लेथेर फेथेर जानानै थानाय
बर' समाजा जोंनि बे धोरोमा 1992 मायथाइनि 16 मे खालाराव आब्रुआ जोनोम मोननायनि सिगां जि अबस्थायाव दङमोन बै अबस्थायाव जोंनि बे गोग्गाथाव हाबाफारिखौ जों मुलुगाव गोसार होनो हायाखैमोन गुबुनजों सिनायथि होनो हायाखैमोन 1992 मायथाइनि 16 मे खालाराव आब्रुआ जोनोम जाखांनायनि उनाव थाथ'नाय गैयै गोथार बाथौ सान फालिनाया सोलिबोगासिनो दङ बिनि गुमुरथिया गोथौ आरो सम सम बे हाबाफारिखौ खुंनाय बेलायाव नोंथांमोना बिनि गुमुरथिखौ बिनि जि आयदा बिनि सोमोन्दै गोथौ मेलेमनि जोंनि सुबुरुनगिरिफोरनिफ्राय बिबुंथिगिरिफोरनिफ्राय नोंथांमोना मिन्थि मोननो हादों दा बेनि उनाव जोङो जेब्ला 1992 मायथाइनि उनाव गोथार बाथौ सानखौ थाथ'नाय गैयै फालिबोदों बेनि गेजेरजोंनो जोङो 1996 मायथाइनि गोथार बाथौ साननि बुब्लियाव जोङो आसाम सरकारनिफ्राय गोथार बाथौ साननि मुङै रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ मोननो हादोंमोन बिनि उनाव बेसेबांबा गोलाव समनि उनाव फैयै फैयै 2017 मायथाइयावसो जोङो बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनि अनसायनायाव गोथार बाथौ सानखौ बिटिसि ओनसोलाव आबुं बन्ध महरै जोङो फालिनो मोनो जाय सुबुंफोरा साख्रियावला जायफोरा साख्रि मावो फोरोंगिरि मावो बायदि सुबुंफोरा जाय अजदनि थाखाय बाथौ सानखौ फालिबोनो हायाखैमोन बाहागो लानो हायाखैमोन 2017 मायथाइनि गनायथिनि उनाव जोङो बेखौ आबुं महरै बन्द मोननायनि उनाव जोङो बेखौ बयबो बाहागो लानायनि खाबुखौ मोननो हादों एखे लेथारियै बिनि उनावनो 2018 मायथाइनि गोथार बाथौ सानखौ जोङो आसाम सरकारनिफ्रायबो आबुं बन्द महराव गनायथि मोननो हायो बे जोंनि एचिभमेन्ट दुलाराय बाथौ गौथुम मोनसे समनि दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम जोनोम जाखांनायनि जोङो खौसेयै धोरोमखौ दैदेनलांनायनि बे मोनसे फिथाइ बे मोनसे एचिभमेन्ट आरो बेखौ जोङो जौगाहोनाय बिनि जितु गोथौ गुमुरथि बेखौ जोङो जोंनि गेजेरनिफ्राय गुबुनसिम गोसार होनो हानायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन बेखौ जोङो दैदेनलांनांगोन जोङो बिनि थाखाय नाजावनाय मागो दाननि नैथि मंगलबार साननि गुमुरथियाबो दङ जोंनि गेजेराव जे नैथि मंगलबारा मानो गोथार बाथौ सान जाखो बेखौ नोंथांमोना बिजिरना नायोब्ला मोनदांनो हागोन दा बेनिखायनो बिनि आबुं संदाननायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ बिनि जितु गुमुरथि बेखौ आबुङै फोसावनायनि जितु राहा बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव मावगासिनो दङ आरो हयथ' दिनैनि गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिनि गुमुरथिया आबुं महराव रायजो राजानि गेजेराव सहैगोन बेखौ आं मिजिंथिबाय बेजों लोगोसे जोङो मोननैसो बाथ्राखौ नोजोर बोनानै जोंनि हारिनि मोननैसो बाथ्राखौ नोजोर बोनानै आङो फंनैसो बाथ्रा
बुंनानैनो दिनैनो बे बेखेवनाय हाबाफारिखौ आं फोजोबनो सानदों जे जोंनि बे अबस्थायाव जे नैबे समावबो माखासे बिथिंखौ नायनानै गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरा जोंनि गेजेराव माखासे सुबुरुन होनायखौ नुनो मोनो माब्लाबा दानस्लिंनानै जोंखौ माखासे बाथ्राखौ बुंनायखौबो जों नुनो मोनो सासे पण्डित मोजां सुबुं गुबुन हारिनि सोरबा सुबुङा मोनसे समाव बुंदोंमोन जे बर' हारियाव जेसेबां अर्गेनाइजेशन दङ जेसेबां आफादफोर दङ गासैबो आफादानो 5% 10%है बिबान लायोब्ला माने बर'नि जिथुनिखि जेंना बे लासै लासैनो मा लांगोन गैयै जालांगोन जेंनाफोरा सुस्रांलांगोन जोंनि गेजेराव नुजाथिनाय जिथुनिखि सोलोंथाइनि बेलायावनो बिथाङा बांसिनै गोसो होनानै बुंदोंमोन बे जोंनि गेजेराव दाबो सोलोंथाइनि जिथुनिखि गुन गोनां सोलोंथाइ बे गुन गोनां सोलोंथाइया मानो हायाखै दावगानो हायाखै जों सोलोंथाइखौ लादों नंगौ किन्तु बिनि थाखाय सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिखिनि जांख्रिखांनाय फैनांगौमोन इडुकेशन रेनेसेन्सआ जेरै जोंनि गेजेराव हाबनांगौमोन बे जोंनि गेजेराव जाफुंखाङाखै आं सानो बिनि गोबां जाहोनफोर दङ गोबां जाहोननि थाखाय जोङो बेखौ मा खालामनो हाया मावफुंनो हाया जोङो दावगाफुनाय हारि जोंनि जेंना जेंसिया जोबनो गैयै जोंनि जेंना जेंसिखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनि समाजनिफ्राय बोखारस्रांनो थाखाय सम सम गोबां आफादफोर जोनोम जादों थेवबो जोंनि जेंना जेंसिफोरा जोबनानै थाङाखै बेनि गुबै जाहोनफोरानो जादों जोंनि जेसेबां आफादफोर जोनोम जादों बै गासै आफादफोरावनो जोंनि आइ आफा आबै आबौ आजौ आजैमोना मा जानांदों थोंजोङै बाहागो लानो गोनां जादों थोंजोङै बेयावहाय माने मददथि होनो गोनां जादों जायनि जाहोनाव गावनि फारसे मावनांगौ खामानिफोरा सम सम थालांदों जों नायनो थाङोब्ला दिनैनि समाव बाथौआ मोनसे धोरोम बर'नि आंगो धोरोम नाथाय बे धोरोमखौबो दिनै जोङो गायसननो थाखाय जुजिनो गोनां जादों जोङो बेनि थाखाय माने नारा नाथा नांथाबबाय थानो गोनां जादों जुदि जोंनि गेजेराव जोङो बेखौ गुबुन हारिफोरनि बायदि जोंनि बाथौ धोरोमा थि मोनसे गायसन जानानै बयजोंबो गनायजानाय हारिनिनो मोनसे गुदि धोरोम होननानै दिनै गनायजानाय मोनब्ला जोङो बे आरो धोरोमखौ फोथांनो थाखाय फोलोमना लाखिनो थाखाय एक्सट्रायै जुजिबावनांगौ जोंहा गैयामोन जों बेखौ बेनि थाखाय जिखिनि जोङो सम होदों जोङो गुबुन जायगायाव बेखौ सम होनो हागौमोन धोरोमखौ होबथानायनि थाखाय धोरोम बारस्लायनायनिफ्राय होबथानो थाखाय धोरोम एगारनायनिफ्राय होबथानो थाखाय जोङो जिखिनि दावहा खालामनो गोनां जादों जोङो गुबुनजों जिखिनि नासयजादों बे नासयनायखौ बोस्रांनो थाखाय जों जेसेबां सम होनांगौ जादों बै समफोरखौ जुदि सोलोंथाइनि बेलायाव जोङो बाहायनो हानायमोनब्ला जोंनि मोजां खामानियाव जुदि बाहायनो हानायमोनब्ला जोङो बाथौ धोरोमारि बर'फोराबो निश्चय जौगागौमोन सोरबा सोरबाया जोंखौ बुंनो सानदों बाथौआरिफोरा दाबो माने जौगानो हायाखै बिथांमोना दाबो माने गोलैसोनानैनो दङ नाथाय जोङो गोलैसोनायनि जाहोना मा बाथौ धोरोमारि सुबुंफोरा दिनै मुलुगाव बर' हारिखौ गायसननो थाखाय नारा नाथा मोनफ्रोमबो बिथिङाव जुजिनो गोनां जादों हारिमुआवनो होन रावावनो होन थुनलाइयावनो होन बा जोंनि जिथुनिखि बर'नि गुदि धोरोम होननानै बुंदों बे धोरोमखौ फोथांना लाखिनो थाखायबो जोङो मा खालामदों नारा नाथा अराय सम जुजिनो गोनां जादों
दा बेनिखायनो बै गासै जिथु जोंनि जुजिनाय जोंनि नांथाबनाय बे नांथाबनायखौ जौगाहोनो थाखायब्ला जोङो मा जानांसिगोन जोंनि गेजेरावबो दाबो माखासे सान्थौफोरा गुवारै जोंनि गेजेराव फोसावजायाखै जोंनि गेजेराव हाबसनजायाखै जोंनि आइ आफा जोंनि न'खरफोराव दाबो गायसनजायाखै जोंनि गेजेरावबो धोरोमनि जिथुनिखि सान्थौ बियो गथि गथि गावनि लामायाव खारनो हायाखै जोङो धोरोमखौ नाजादों धोरोमनि सान्थौजों खिन्थु जोङो खारफानो हायाखै जोङो धोरोमनि सान्थौजों खारफानो हानांसिगोन धोरोमनि सान्थौखौ जोङो जोंनि गेजेराव सोनानै सान्थौजों खारफानो हायोब्लासो जोङो मा खालामनो हागोन बे सान्थौजोंनो जोंनि हारिनि थाखाय हारिमुनि थाखाय रावनि थाखाय थुनलाइनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ दङ धोरोमजों लांफानो हायोब्ला धोरोमनि जायगाखौ गोजौ मासियाव दोननानै जोङो गासैखौबो लांफानो हायोब्ला जोङो गुबुन गुबुन बिथिङावबो खामानि मावनो हागोन होननानै आङो आसा फारियो दा बेनिखायनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों जोङो खावलायनो सानो जे जोंथ' मानस'खानांगोनानो जोंनि हारिमुखौ फोथांनो थाखाय खाम सिफुं सेरजानि रिंखांनाय देंखोखौ जोङो मा खालामना लाखिनांगोन हमथानानै लाखिनो हानांगोन जोंनि रावखौ हमथानानै लाखिनो हानांगोन बेजों लोगोसेनो जोङो धोरोमखौबो जोङो जोंनि जि आसार खान्थि आबै आबौनिफ्राय जि मोनबोनाय मोनसिनसि बोराया जि फोरोंलांनाय इहु बोराय इहु बिरिनिफ्राय जि जोङो गियानखौ मोननो हाबाय बे गियानखौ गुरुफोरनो मान होनानै जोङो दैदेनलांनो हानांगोन दा बेनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो जोङो गावजों लोगोसे समाजखौ दैदेननांगोन समाजखौ दैदेननो हायोब्लासो जोङो हारिखौ जौगाहोनो हागोन दा बेजों लोगोसे जोंहा बिबाना सोलोंथाइनि बेलायाव गुन गोनां सोलोंथाइ खालामनायनिबो जोंहा फारि दङ मावफारि दङ समाजखौ सोद्रोम समाज दानाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव सोद्रोम आखुथायखौ सोना होनाय बेनि बिबानखौबो जोङो बानस'नांगोन दिनैनि समाव जोङो नायनो थाङोब्ला जोङो लासै लासै मा होनदों जोंनि सोलोंसा बा फरायसुला फरायसुलिफोरनिफ्राय धोरोमनि जिथुनिखि सान्थौ बे सान्थौफोरा एसे एसे दोरोदलांनो हमदों बेखौ जोङो गथियै सोनो हायाखै जोङो सोनो हानांगोन सान्थौफोरखौ जोङो गुवारै बेखेवना होनानै धोरोमनि गेजेरजोंबो धोरोम खान्थिखौ लाखिनानैबो आसार खान्थिनि गेजेरजोंबो जों सासे मोजां फरायसुला फरायसुलि जानो हायो बे साननायखौ जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जोङो सोनो हानांगोन जोङो सोलोंथाइखौ लानानै जुदि जोङो समाजारि जानो हायाब्ला जोंनि गथ' गथाया जुदि मोनसे समाव समाजारि जायाब्ला समाजनिफ्राय एसे आनज्रायलांनानै थाङोब्ला धोरोम खान्थिनिफ्राय आनज्रायलाङोब्ला दिनै जोङो जिथुनिखि जोंगा मागा गोथार बाथौ साननि थाखाय जोङो गोग्गादों बे गोग्गानाय जोंनि मोनदांथिया बे लासै लासै मा जालांगोन मोनसे समाव खम जालांगोन बेनिखायनो आं खावलायो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि फरायसाफोरखौ लानानै जोंनि लाइमोन आफादा जेसेबां हायो हाबाफारिफोरखौ लानो नांगौ आरो बेखौ मावलांनांगौ आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै समाबो थिनाखै दा बेनिखायनो दिनैनि बे गोथार बुब्लियाव आंनि थौले मेलेमजों जिखिनि बाथ्राखौ दिनैनि आथिखालनि समाव सरासनस्रा समाव जोंनि समाजाव जिखिनि बाथ्राखौ गोनांथि जादों आंनि सान्थौआ जेरावनोखि सहैदों बेफोर माखासे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै आङो आंनि बिबुंथिखौ बे बेखेवनाय
बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनो सानदों। बे समाव दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ आंबायदि बे थौले मेलेमनि सुबुंखौ आलासि महरै हांख्रायनानै बेखेवनायनि जि हाबाफारियाव जायगा होबाय बेनि थाखाय माजबात बि आब्दुल्ला राय बाथौ गौथुमजों लोगोसे लाइमोन आफाद आरो बे हाबाफारिखौ बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारजों लोगोसे बायदि बिबाननि बिबानगिरि बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय।